Kampa Borgariye kampanya BJP दे 10% मानसियानो हा गैया बे 10% हा गैयै मानसिनो जों हा होनो हाया नामा दिनै अपोजिशन हा कुनु लामा गैला कुनु माने मा होनो कारन गैला जे अपोजिशना पजिशननि एगेन्स्टै गसंनो हानाय बाथ्रा बुंनो हानाय जायनि जाहोनाव मानसिफोरखौ थुलुंगानानै थुनज्लायनानै जोंनि जा हारि दानायनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थाखाय बड'फानि होलांनाय मोन्थोर बे मोन्थोरखौ नोजोर बोनानै जोङो मा होनो नेशनेल पार्क जों गायसनदों बे नेशनेल पार्कनि सिङावदि गोदानै इनक्रोच खालामनो होगासिनो दङ बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बे दुलाराय बर' हारि आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनिनो खहा बियो सोरबा प्रमद बर' बिथाङा सिफ जादों होननानै बिथांनि एगेन्स्टै थांनानै सोरबा फेरेंगानि एगेन्स्टै थांनानै खामानि मावनाय माने हारिनि बेरेखायै खामानि मावनाय बेवहाय बेहाबो जायहा थुनज्लायदों जायहा मावहोदों बेहाबो खहा दं दुलाराय समाजानो खहा दं दुलाराय हारियानो खहा दं सार जायगाफोरखौ सन्देह खालामनायफोर सोरबा दं आंनाव प्रमान दं आंनाव बिसोरो जेरै राजखान्थि गेलेदों बे प्रमानखौ लानानै जोंबो राजखान्थि गेलेनो नायबाय जोङो खिन्थु हारिखौ लानानै राजखान्थि गेलेया बै राजखान्थिगिरिफोरनि सायावसो जों राजखान्थि गेलेगोन गोबां प्रमान दं जायनि जाहोनाव आंथ' बुङो अपोजिशननि मानसिफ्रा दिनै हादानावहाय मानसि थननानै हाग्रा हाजिरा हादान होनानै बेवहाय गय गायहैनाय दं माबा माबि गायहैनाय जोंनाव फोरमान जथेस्थ' दं बैसोरखौ हमनायनि बेबस्था लागोन नामा सार जोङो मोननै लामा दं स्टिक एन्ड केरट पलिसि होनो जों स्टिक गोनां जायोबा बाहायगोन खिन्थु दा जों केरट पलिसि एडप्ट खालामगासिनो दङ अननायानो गुबै मोन्थोर अननायजोंनो गासिबो समस्याखौ समाधान खालामनो हायो बे अननायजोंनो जोङो समस्याखौ समाधान खालामनो नाजाग्रोदों सार बाय जिखिनि आबाद दानसेनियाव माखासे राजखान्थि सोलिबाय थायो दा राजखान्थिखौ गेलेयाल'सिनो नोंथाङा सरकारनि जानानै रैखानि थाखाय मा मेसेज होनो सानगोन जेरै सरकारि जानानै राजखान्थिखौ गेलेयालासिनोथ' हारिखौ बासायनो थाखायनोथ' जोंनि सरकारा मोननै नेशनेल पार्क बानायदों आरो मोनसे वाइल्ड लाइफ सेन्चुरि बानायनो थांगासिनो दंबावो बेवहाय राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थि खालामनायासो गेदेर खोन्था जोंनि सरकाराथ' राजखान्थि खालामाखै हारिखौ बासायनोसो जोङो दिनै दादों नेशनेल पार्कखौ बिथांमोना हा गोनांबो होननाय खोनादों 96%आनो हा दं 4% दे 10% मानसियानो हा गैया बे 10% हा गैयै मानसिनो जों हा होनो हाया नामा जोंनि हाखौ फानै फानै मानसिफ्रा दावखोगासिनो दङ जों बर'लेण्ड सिमनायावहाय बर'लेण्डनि हा बर'फ्रा गावनि हाखौ फाननानै दावखोदों दा बेफोरबायदि हायाव जोङो थांफिननानै रायजो जानांगौ आरो बे बेबस्थाखौथ' जोंनि सरकारानो लागासिनो दंखायो खिन्थु राजखान्थिनि थुनज्लायनायाव गावनि जिउखौथ' बरबाद खालामबाय बानायबाय हाग्रा दानै गावसोरनि फिसा फिसौ जोलैफोरखौबो इयुन जोलैफोरखौबो धंस' खालामनो थांगासिनो दं जोंनि हारिया जायनि जाहोनाव बर'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया गाहाय हाग्रा दानस्रांग्रायाव मोनसे भिडिअ गोसारदों सार नोंथांनिबो नाम लानाय खोनादों लोगोसे बे राजनितिक आं मोनसे खोन्था दाखालि मा होनो निउस 24 ना मा हारसा पाबाव रज'नाय मा निउस पेपारथाय बियो निउसथाय आं मिथिया बे निउसआ आंखौ होदों बावहाय बियो मा होनदों बिसोरो निउसआ मा खालामदों बे लासिं सिं बार्ता नंखायनोथ' आं दहाय बुंदों गोमो माने मा होनो सांबादिक होननानै जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकता खालामदों सांबादिकनि केरेक्टार्सआ मा बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा बेखौ मिथियालासिनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय खामानि मावो बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि माबा मा होनो सांबादिक होननानै बुङो गतिके गोमो खौरांगिरिनिख्रुइ गाज्रिसिन खौरांगिरि गाज्रिसिन जोलैनि हांगार प्रिथिबियाव गैया जाय खौरांगिरिया गोमो खौरांगिरि हिसाबै खामानि मावगोन बेयो बयनिख्रुइ देरसिन जोलैनि हांगार सिफायखांनाय जिखिनि हाग्रा थानाय बेखौ लांना दोननाय बेखौ मा खालामनो सानदों नोंथांनि जि नेशनेल पार्क बे नेशनेल पार्कआनो खालामफिननो सानैनि खोन्थायानो गैया नेशनेल पार्कआ नेशनेल पार्क हिसाबैनो थागोन गतिके नेशनेल पार्कनि बाहेरायावहाय जाय रायजो एसे सिगाङावनो माखासे जिखिनि लांना दोननाय बेखौ राननानै होगोन बेनि खेथ्रआव नङा बेथ' नेशनेल पार्कनो नङा नेशनेल पार्कनि बाहेरायावसो जों दोनगोन नेशनेल पार्कआ मोननै दङ हार्डकर आरो बापार जन आरो हार्डकर जन बे मोननै जनखौ राननानै जोङो समाज गायसननायनि बेब'स्थाखौ लानो नागिरदों बैसोर हाग्रा सिफायग्राफोरा बुजिनो मोनाखै नामा जे नेशनेल पार्क जायोबा मा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा बेनिफिट दङ मुलाम्फा जागोन बेफोरखौ बैसोरो बुजिनो मोना सिबायफ्रा बोरै बुजिनो लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रानो जुदि थुलुंगायोब्ला लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रा गाव गावनि फिसाखौ दिल्ली मुम्बाइआव फोरोंहरदों मोजां इनस्टिटिउसनाव एडमिसन लाहोदों
जोंहा जेबो साननो रोङै लेखा रोङै मानसिफ्रा हाग्रा बंग्रायाव गावनि फिसाफोरखौ बरबाद खालामनायनि गेजेरजों गावनि जिउखौबो बरबाद खालामगासिनो दङ गतिके बिसोरखौ जों दुसिनानै लाब गैया क'क्राझार चिरां आरो बाक्सा बा उदालगुरि बा भेरगाঁও हिसाবে ইয়াত আজি কচুগাঁও পালন কৰা হৈছে আৰু মই ইহঁতৰ লগত এই মঞ্চত একেলগে কথা পাতিবলৈ পাই মই মনটো ভাল লাগিছে মুঠতে বিকলাংগ হিচাপে চৰকাৰীভাৱে যিখিনি ফেচিলিটি পাব লাগে ইহঁতে ডিপ্ৰাইভ হৈ আছে বুলি আমাক জনাইছে কিন্তু আগত বিটিচি আমাৰ চৰকাৰ থকা সময়ত বিটিচি অঞ্চলত যিমান বিকলাংগ আছে সবে ভাল সুবিধা পাইছিলে কিন্তু এই প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ দিনত বিকলাংগ হিচাপে ডিসেবল হিচাপে যিখিনি ফেচিলিটি পাব লাগে ইয়াত ডিপ্ৰাইভ হৈছে বুলি ইহঁতে আমাক জনাইছে মুঠতে আমি যদি ভগৱানে বা ঈশ্বৰে বা আল্লাহে যদি মৰম কৰে 2025ত যেতিয়া চৰকাৰ আহিব আমি কথা দিছোঁ যে ডিসেবল পাৰ্সন হিচাপে যিখিনি চৰকাৰী সুবিধা পাব লাগে ইয়াত আপোনালোকে ডিপ্ৰাইভ নহ'ব চাকৰি ক্ষেত্ৰতে হওক যিকোনো ক্ষেত্ৰত যিখিনি ফেচিলিটি আছে কোটা আছে এই কোটা হিচাপে ডিসেবল পাৰ্সন সকলে এইটো আমাৰ দিনত আগতো পাইছোঁ আৰু ভৱিষ্যতেও পাব দেখা গৈছে যে খাম্পা বৰগয়াৰী বিজেপিত যাব বুলি এটা চৰ্চা চলি আছে এই বিষয়ে কি ক'ব নাই খাম্পা বৰগয়াৰীয়ে খাম্পায়ে বিজেপি যাব বুলি ময়ো শুনি আছে ক'ৰবাত বাতৰিত বা মোবাইলত বা ছ'চিয়েল মিডিয়াত কিন্তু মই আজিলৈকে খাম্পাক বিজেপি দলৰ কিবা টপি পিন্ধাটো মই দেখা নাই সেইকাৰণে মই একো ক'ব নোৱাৰি আজিৰ দিনত দেখা গৈছে একালৰ আপোনালোকৰ ঘনিষ্ঠ অতীত থকা যেন চন্দন এইবিলাক সুধি থাকি লাভ আছে নেকি এইবিলাক কিয় সুধি থাকে মই কৈছোঁ খাম্পাক আজিৰ দিনলৈকে মই কেৰুৱা দলৰ বা বিজেপি দলৰ টপি পিন্ধাটো মই দেখা নাই হয় শুনি আছে এনেকুৱা যাব কিন্তু যোৱা নাই যে আজিলৈকেও যদি গুচি যায় এইটো মোক নুসুধিবি এইবিলাক যদি গুচি যায় কি হ'ব এইবিলাক মোক সুধিব নালাগে দৰকাৰ নাই ৰঞ্জন দৈমাৰী বিটিচিৰ চিফ হ'ব বুলি বিজেপিৰ পৰা গোপন সূত্ৰৰ পৰা মানে প্ৰকাশ কৰিছে এইটো ৰঞ্জন দৈমাৰী চিফ হয় না কোনোবাই প্ৰমোদ বড়ো চিফ হয় না কোন চিফ হয় সেইটো 2025ত ইলেকশ্যনত দেখা যাব 25ৰ ইলেকশ্যনৰ পিছত আপোনালোকে বিজেপিৰ সৈতে কিবা মিত্ৰতা কৰাৰ সম্ভাৱনা নাই ইলেকশ্যনটো আমি নিজাবগীয়া খেলিব ইয়াত কি মিত্ৰতাৰ কথা আহে ইলেকশ্যনৰ পিছত যদি এনেকুৱা পৰিস্থিতি আহে এইটো ইলেকশ্যনৰ পিছত ৰিজাল্টৰ পিছত দেখা যাওক কি হয় সেইটো মই আজিৰ দিনত মই ক'ব নোৱাৰে এতিয়া ইলেকশ্যন হ'ব 2025ত এপ্ৰিল মাহত হ'ব লাগে ইলেকশ্যন ৰিজাল্টৰ পিছত এইটো কি হয় দেখা যাওক কিন্তু আজিৰ দিনত একো ক'ব নোৱাৰে কথা সেইটোৱে দেই BPF हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था बेहाय जमदुवारनि 4000निबो बांसिन गुबुन गुबुन हानजानि सुबुंफ्रा दिनै UPPL आव हाबफैबाय दिनैनिफ्राय जोंनि प्रमोद बर' सार दैदेननाय जोंनि इउजि ब्रह्म सार दैदेननाय गोविन्द बसुमतारी दैदेननाय जे हानजा UPPL हानजा बियो जमदुवार समस्थियाव जे देरहाबाय बेखौ दिनैनो जों फोसावनो हाबाय नुबाय रोजा रोजा सुबुंफोर दिनै जइन जादों जोंनि हानजानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि बिटिआर सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै दिनै बयबो दले दले जोंनाव जगदान जाफैबाय BPF हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो UPPL आरो प्रमोद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था बेखायनो दिनैहाय जोङो BPF आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायलायनो गोनां जेबो गैला रायजो राजाफ्रा दिनै जोंनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनदों UPPL हानजाखौ मोजां मोनदों जों जे दिनै बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय बयनोबो न्याय होबाय आरो जौगानायनि फारसे जों आगान सुरबाय बेखौनो मोजां मोननानै दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा जोंजों मोनफ्रोमबो समस्थियावनो जइन जागासिनो दङ